मोनफ्रोमबो खामानियाव आं दोङो नोंसोरजों मिथिबाय मोनफ्रोमबो खामानियाव आं नोंसोरजों दोङो नोंसोर जेबो दुखु जानो मिथिबाय जेब्लासिम आं थांनानै थागोन आं नोंसोरजों दोङो मिथिबाय जेबो टेनसन लानो गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ दा आंखौ गासैबो सोंगासिनो दङ सोरबाया बुंदों फंबाय हाबाया सोरनिमा हाबाया माला आरो फंबायमोना बुंदों बिनानावमोना आदा हाबाया सोरनिमा आंनि आदामोन सासे आदा दंमोन आंहा लेट टिकेन मुसाहारि एक्स बिएलटि नै बेनि डेट अफ बार्थखौ नायनानै ला माने खम बैसोआवनो जिउ गोमालांदों हारिनि सेक्रिफाइस खालामनानै दिनै बे आदानि फिसाजो देरसिन गिदिरनि हाबा बे आदानि गिदिरसिन फिसानि हाबा जों आदाखौ गोसोखांनांगोन मानो होनोब्ला आदाया हारिनि सेक्रिफाइस खालामनानै थैनानै थांबाय जेराव दङ आदाया आदानि आत्माया जेराव दङ जों गासैबो मोजाङैनो दङ दुखु मोनो जोबोद दुखु मोनो हारिनि सेक्रिफाइस खालामनानै थैना थांनायनि उनाव दिनै आदानिनो गिदिर फिसाजोनि हाबा जोबोद दुखुनांथाव नंगौना नङा बे बिफानि थाखायसो सासे फिसाया जोनोम जादों नंगौना नङा बिफाया जियानो जामोन दिनै जोङो गामिनि गोजा जोङो आदानि फिसाजो देरसिनखौ जोङो जुलि होनाय जागोन हरनाय जागोन बेनो आरो आं खोन्थाथ'वाखैमोन गोबां मानसिफ्रा सोंबाय दंमोन आदा हाबाया सोरनि जोबोद दुखु मोनो बेखौ जों बानायगोन बेनो बेखिनिखौनो आङो नोंथांमोननो खोन्थानो दंमोन आदानि देरसिन गिदिर फिसाजोनि हाबा बेनिफ्राय बेक टु बेक आंनि जानो थांगासिनो दङ दे गासैखौबो जमानो दे थांहाय नोंबो थांलाय जोंहा बरलानि गोजा ना थांगासिनो आं नोंसोरखौ भिडिअ लाखिनि र' नोंसोरखौ भिडिअ लाखिनि आं Babu phải cho cái gari lại năng rồi giờ. मोनफ्रोमबो खामानियाव आं दोङो नोंसोरजों मिथिबाय मोनफ्रोमबो खामानियाव आं नोंसोरजों दोङो नोंसोर जेबो दुखु जानो मिथिबाय
जेब्लासिम आं थांनानै थागोन आं नोंसोरबो बुङो मिथिबाय जेबो टेनसन लानाङा बाबानिनो मिथिबाय सासेल' मोजां मिलायनानै संसार जा न'खराव नांलाय खमलाय जायो जेबो नङा मिथिबाय न'खराव नांलाय खमलाय जायो सिं जानाबो सोलिनांगोन रायलायनांगोन मोजां मिथिबाय सब बाथ्राखौनो न'खराव थांना मोजां रायलायनानै सोलि हा जेब्लासिम जेबो आं नोंसोरखौ फेदेरबाय आंनि दायित्व आं मावगोन मिथिबाय जेबो गिनाङा जेबो दुखु जानाङा खुसि खुसि जि जायो सब खुसि सब जाजोबगोन ने दुखु जानाङा आं Dede tata mane papa. Tata mane papa ini. 하긴 잡이? 아? Pero, lewat. 아저이 눈타는 놈아 난 이걸 좋아 이럴 수 없다는 거야 Gila nama.